बे समाव आङो प्राइम 24 हेडलाइन्सआव अरुण ब्रह्म नोंथांमोननो मोनसे दिनै थांनाय 1 एप्रिल खालि नि मोनानि 6-7 रिंगानि गेजेराव मोनसे गिख्रंथाव बारहुंखा फैनानै देकापाम गाव पन्सायतनि सिङाव थानाय 1 नं महनपुर गामिनि रायजो राजाफोरनि न'खरखौ गोबां आलाय सिलाय खालामना गालांदों। थारैनो बेयाव जोङो नोंथांमोननो मा खहा जादों माबायदि थासारि जादों बेनि सायाव नोंथांमोननो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि न' बायनायफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिफुंनो आखायाव लालायबाय। थारैनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन फारि फारि थांनाय हरनि जिहेतु बारहुंखाजों गोबां बर' न'खर बा गोबां बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि न'खरफ्रा बायनानै लांखा सिंखा बायना गोबां न'नि बायदिसिना खहा जादों। थारैनो बे खहानि सायाव नोंथांमोननो निस्सय नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिफुंनो आखायाव लादों। थारैनो नैबे न'खौ केमेरा पार्सन सुबिराम फंबायखौ आं दिन्थिफुंनो खावलायबाय। थारैनो नैबे हरनि थांनाय 7 बाजियाव बेयाव हरखाब बार फैनायनि गेजेरजों नैबे न'आ बेबायदि अबस्थायाव थारैनो दा बानायबाय थादों। बियो फुं समाव बे न'आ गोलैनानै दंमोन बेखौ जों मिथिनो मोन्दों। थारैनो दा समाव नैबे न'खरनि गासैबो रायजो राजाफोरनिफ्राय न'खरनि सुबुंनिफ्राय जों मिथिना लानो नाजागोन बे जिहेतु थिं गुरसेबो थायाखै बा न'आ बेयो गुग्रुबदोंमोन। थारैनो बे समाव न'खरनि रायजो राजाफ्रा बा गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ दा मेरामति खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थारैनो बे न'आ खुन्थाफ्राबो गोदान गोजा। थारैनो बे न'आ गोलैदोंमोन निस्सय बे सिङाव मानसि दंमोन। थारैनो बेयाव बे न' सिङाव थानाय सुबुङा खहा जादोंबो जानो हागौ। थारैनो न'खरनि सुबुंनिफ्राय जों मिथिनो नाजानि दा बे समाव जिहेतु नुथायखौ मोजाङै दिन्थिफुंनो खावलायबाय। बेयाव ओंखाम संग्रा आरि दंमोन आरो बेयाव मानसि जाय न'खरा बेयावनो मानसि थायोमोन। थारैनो बे जि नुदों बे अबस्थाया थारैनो जोबोद दुखुनांथाव। बे न'खरनि जिहेतु न'खरनि मालिक बा न'खरनि सुबुं बिनिफ्राय जोङो मा खहा जादों बेखौ मिथिनो नाजानि। थारैनो बे समाव केमेरा पार्सन सुबिराम बसुमतारी फंबायखौ मोजाङै दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। बे न'खरनि मानसिखौ जों लोगो हमनो नाजानि। थारैनो बे न'खरनि मानसिया दिनै थांनाय हरनि जिथु बारहुंखायाव बेबायदि जिहेतु अबस्था हयथ' माबा मोनसे खहा जादों बा बे बारा माबायदि अबस्थायाव बेसेसो समाव फैदोंमोन बे समाव? ओरैनोथ' आंबो हाजिरासो मावनानै फैखायो नालाय मथा मथि एसे मोनाखाबायमोन। 5टा 6टासो जाबायमोनानो खोमा 6टासो समाव आंबो टाइम नायासै मबाइलावथ' जेनेबा दंखायोमोन नालाय माबा नायफ्लाङाखिसै बे जाफुनाय समाव। बेनिफ्राय बारा फैबाय नालाय ओंखामबो जाखाबायमोनानो। ओमफ्राय आं आलासिबो दङमोन। आलासिया दा थांबाय हराव फैदो न'आवनो हाबनानै एसे ओरैनो ओंखामफोर जानोसै बिदि होननानै लिंदोंमोन। माने बारा एकदम फैखाबाय नालाय र' दसे थाथ' होनना बुंनायावनो जै फैबाय बे थिंखौ माने दसे एसेल' खेबसेसोल' सोमावदों माने। बेनिफ्राय ओरैबायदि बिरखारखाबाय ओरै उन साइडनिखौ लामायाव लांनानै माबाहैखाबाय माने। फाखा लामासिम मोनहैयाखै बारु बै दंफाङाव नांथाना थाहैबायमोन। ओमफ्राय बे समाव हयथ' बे न' सिङाव मानसि दंमोन? मानसिया दङमोन, जों दङमोन। बेनिफ्राय गथ'फ्रा सानैसो माबायाव बे फालें सिङाव माने हाबसोनानै थाबाय। फालें सिङाव हाबसोनानै थाबाय। ओमफ्राय आं आरो टेबोलाव हाबसोनो नागिरदोंमोन। ओमफ्राय आं नायदावफिनबाय माथो गैखाला मोनसेबो बिरखारजोबखाबाय। र' दसे दा एसे अखाया एसे खमायथोंसै होननानै इयावनो थाथ' होननानै बायसान्स माने थिङा आरो बिरखारबावना बौनोबो हागौना मानसिनाव बेखौ सिन्था खालामनानै आङो दसे थाथ'। ओमफ्राय बे गंसे न'खौ नाहरबाय आङो ओरै खोलाहानिखौ नायबाथाय बेयो दङ। बेनिफ्राय बारा एसे खम जाबाय थौदो माबारियाव हाबसोहैनोसै होननानै बेयाव लिंजोबना लाना फैबाय। बेयावथ' न' सिङाव गोबां माल माथायाथ' दङमोन। माइरं दैरं दङ। बेफोरो सिनायानो जादों बारु सिजोब्बाय। हरखाबनो बार बारनाय नालाय आरो बबेयाव दोनहैबावनो बेसे बुस्थुखौ न'आवथ' बिराद माल थायोना। मानसियाथ' जेबो खहा जायाखिसै ओरैनो एसे आथिङा एसे सासे आंना गारजेना माबादों माने ओरै एसे गारलुनानै सौदावनायाव एसे दुखु मोनदों आरो। ओमफ्राय एसे गाज्रि जेबो जायाखै बिजि थिजि लालायनाय जायाखिसै आरो। दा बे समाव बिथांनिफ्राय जों मिथिनो हाबाय आरो बे महनपुर गामि बा बे देकापाम पन्सायतनि सिङाव गोबां न'खरा बेबायदि अबस्थायाव जानानै दं। बेखौ जोङो माखासे आरोबाव नायनानै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लादों। थांनाय हराव जोबोद दुखुनांथाव। थांनाय मोनाबिलिनि 7 रिंगायाव जोंनि महनपुर, हसिनापुर, जयपुर, उलुसापरि, मागुरमारि, महनपुराव 1 नं महनपुर, 3 नं महनपुर गोबां न'खरानो
जोंनो मैया बुफाय जालांबाय मैयानि गिख्रंथाव बारहुंखादों आरो लोगोसेयैनो 44 नाम्बार्स न'खर गासै बुफाय जालांदों आरो लोगोसे गंबा बिनिनो गंबाया जोबोद मेजर नुनो हागौ नायनो हागौ बेखौ देखायनो हागोन आरो नोंथांमोना जे जोंनि नैबे बड'लेण्ड बुब्लि प्राइम 24 हेडलाइन्स आरो लोगोसेयैनो आर'नाइ रादाब नोंथांमोना जोंनि नैबे खबर लाफैनो नुजाफैनायाव आं जोबोर गोजोननाय मोन्दों दा जोंनो बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे न'खरजों लोगोसेयैनो दंफां लाइफां गय बिफां आरो गोबां गोनां भेलुएबोल दंफां लाइफां बुफाय जालांदों आरो बेनिखायनो जोङो दहाय मिथिनाय बायदिबा मैया हरावनो जों खबर लाफैदो 3 नं महनपुर गामिनि आफादगिरि दं आरो लोगोसे जोंनि गामिनिनो गावबुरा बिथांमोना मैया हरावबो जिमान हायो खबर लादों आरो लोगोसे दिनै फुङावनो बेरायनानै नुनो मोनबाय मैया हराव जों जेसेबांखिनि सानदोंमोन बिनिख्रुइबो बांसिन जोंनि गामिनि महनपुर सुमाफ्रा लोगोसेयैनो 1 नं महनपुर 2 नं महनपुर मागुरमारि न'खरफ्रा गोबाङैनो बुफाय जालांदों बेयावनो जोंनिनो UBPOनि डिस्ट्रिक्ट कमिटि आनसलिक कमिटि लोगोसेयैनो देगाबाम गाव पन्सायतनि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे ZPM बिथांमोना आरो फुङाव फैनानै खबर लाफैदों आरो बिथांमोना मोजाङैनो एसे एनै सुबिदाखौ बिथांमोननो बे न' बां लुफिननायाव मदद खालामगोनखौ हास्थायबाय आरो बिथांमोनखौ जोङो दान्दिसे समनि उनावनो खबर लाफिनगोन बिथांमोना जोंनो माबोरै जोंनि बे दुखिया न'खरफोरखौ मदद खालामनो हायो बेखौ जोङो दान्दिसे उनाव खबर लाफिननानै नोंथांमोन जयनानै जागोन आरो बे समाव बे जोंनि मैया जानाय जाथायाव मानसि सुबुं जिउआ जेबो जादिया खहा जायाखै नाथाय मैया हरनि जिथु बे बारहुंखायाव जोंनि न'खर न' बां बायनायाव गोबां न'खरानो दुखु सहायनांदों थानाय आरो लोगोसेयैनो माल बुस्थु दोननाय न'खरनि बोथ्रोनाय बे गासैबो खस्थ' होदों होननानै आं सानना लायो